Yes, media no hambai hai manjak phaimani bagai tini no final match no coverage khai phaimani bagai sini khajurukla ni phaising tei no haino pipeline hambai maro sini thoi thangjak borong ganangjak Joginder Rani Jamatia Memorial Knockout Football Tournament July 5 tarik simi chengjagoi tini August 11 tarik 8 March 2026 ni salmari last tini final match o final match so जों दिनै no नाराय मथम अक्रा कुगै जों मानै मानखा एबा चीफ गेस्ट जों मानै मानखा दिनै बरं गोनां एक्चुअली सम्पिनि एमएलए बरं गोनां सार पाथानलाल जमातिया तै बेहायनो बनो लगावो गेसाव अना रोंगै फाइ मानजाक फाइखा बरं गोनां एमडीसी सार 23 नং एमपी कन्स्टिट्युएन्सिनि बरं गोनां सार कमल कलै तै बेहायनो बनो लगावो स्पेशल गेस्ट जों फाइ मानजाक फाइखा एमपी पीएस नि एसडीपीयू सार तै बेहायनो बनो कारै जोंनि भिडिअ बहायनो फायनो तंमानि पिया बनि बेलायखेनो दिएम बाय मिटिं तंमानि बेगै बमानजागै मालिया तै बाहायखो सोशल एक्टिविस्ट जोंनि जतरो आमसायनि समाज सेवा खाय तंनाय खागोनां संहायनो फाइ मानजाग फाइखा तै चिनि हरो जागाव तिनिनि क्लाबनि सेक्रेटारि बरं गोनां देब नारायण तंगो तै चिनि केसीआर तै भाइस प्रेसिडेन्ट चिनि बरं गोनां कुल कुमार तै चिनि आं केसीआर तं बरं गोनां अनंत विजय जमातिया तै आं एक्जिक्युटिव मेम्बार अलिन्द्र तै आं बाहायनो एक्जिक्युटिव मेम्बार चिनि नीलामी जमातिया तै चिनि आं बाहायनो खरकसा गामिनि सोशल एक्टिविस्ट दिनै राज चन्द्र जमातिया अबायखो दिनै अकलंग जत क्लाब मेम्बार दंगो जों दिनै खादिरु क्लाब बाय लुवा जिजाक फुटबल टुर्नामेन्ट पहिला तालरमानि सिमिनि ताबो सुगरा फाइनाल पाइमानि जराव दिनै काहाम करनो पाइखा तुनो वालाय मनकरै दिनै अर जागावो टोटल 24 टा टीम फाइमानि यागलो जों अ जागाव दिनै गनैनि टीम न फाइनाल मैच नुगै मानखा दिनै कमलाय तै रिस्टार टेन तैनेंगै दिनै ओ फाइनल मैच कप्लायंगै थांखा दिनै रिस्टार टेन तै कामिनेंगै बरक कप्लायकुक नै दिनै ओ फाइनल मैच बरक तलांगै थांखा अबायखो जों कयनै दिनै नेक्स्ट बहायनो तै कायसे दिनै कताल खाय टुर्नामेन्ट संसाजागै तंगो अबां दंनि फाइसिं तै हायनो आवायमों रनाय नेक्स्ट मैच दिनै 3rd एनिवर्सरी दिनै आयुषी जमातियानि बिसि थापुंमानि बार एनिवर्सरी बनो जों हायनो कताल खायवै जों अब पालायानि थाङै दंगो हायखोबा टुर्नामेन्ट कताल खायै जों हायनि थाङै दंगो अ जागा फर्स्ट प्राइज न रजाकनाय 50,000 ते राना साबनो रजानाय 25,000 खाय जों हाय कताल खायो ताबो बसकां 1 जुलाइ नि सिमिन सरि बसकां 1 सेप्टेम्बर नि सिमिन अब सेंसारै फर्स्ट ओपनिंग सेरेमनी इंनाय अब हायखेनो सिनि कयनाय जतो थों करं संनो हायनो तै वाइसा हायनो दिनै हायखे कताल खायवै सिनि ओ मैच न हायनो रफायबायना बागै तै हायनो सिनि अबनो कयमं तंनाय सिनि खाजुरु क्लाबनि फाइसिं तै जों सिनि खेला दुला बाय जदि जों गदालै तंखांखे सिनि तंमं हाया तै चामं हाया बाय जों लाइखेनो कताल तंगै मानो अब हाय चाइ तंमं वान सगैनो जों दिनै खाजुरु क्लाब सं चाइ तगै अबसो हम खाय दिनै बायरै मायखा तै दिनै न फाइनल मैच तिरपा हास्तेनि करंकुक साम करंकुक हायनो फाइसक बायगा एफएम ब्रो तै सिनि बुखुकजोक पारमितारिया बरक हायनो फाइसक बायगा तै कायसा हायनो हाय बसकांनि खोना बा तिनिनि सिमिनो जों सिनि लटारि हायनो जों टिकेट अलरेडी एवेलेबल खायै जों रवानि नंनि बागै जों एवेलेबल सनावै पाइखा जोंनि खाजुरु क्लाब बाय खायै अब अंखा फार्स्ट जों कप्लायकुक नायनो जों एक बोरी 22 कैरेट नि एक बोरी गोल्ड चेन रजाकनाय सेकेंड अंखांखे जों स्कूटी सेकेंड प्राइज न रजाकनाय थर्ड प्राइज न रजाकनाय जोंनि डबल डोर नि फ्रिज ते फोर्थ प्राइज न रजाकनाय जोंनि मिक्सर सेट अबायखे जोंनि दिनैनि सिमिनो एवेलेबल नि हर लाकी ड्र कुपन जों नाय मानाय लाकी ड्र कुपन गांखर गोबां करै वन इसिमी ओनली 5,000 जरानो ओ सिस्टेम गांखे वन इसिमी 5,000 जरा जे टिकेट पाइमानि यागोलो अब कायसा जागावनो साख्रवै फर्स्ट प्राइज ताबुक जों कायसानो खसालायनाय जोंनि फर्स्ट प्राइज न जे फाइमानि नम्बर फॉर एग्जांपल जोंनि 9 फानो फाइखा 10 फानो फाइखा 11 फाइखांखे उ जे कायसा नम्बर खसाजाक माने अबनो जों फर्स्ट प्राइज गोसना रयनाय और तै कोनो नम्बर मिलिना नांगिया 4टा 3टा 5टा मिलिना नांगिया जे नों नम्बर नाजाक दं माने
1 इसimi 5000 जरा अबनो चिनियो काइसा मानैबा दाजाखे अब जतनि पालि बिसनि खसावैनि संगबो बरिया जालो जानि और मैं जत लोक संनो कोइनाय अमनो हानि न गिजाति नावै दिननि बिसिनि कन्टेक्ट खाइना बादि ओ टिकेट नानानै थांगो साबो कन्टेक्ट टिकेट नावनि थांखांखे अलरेडि चिनियो टिकेट नाम्बार हाइनो रजाक दङ अनलाइन तैबो जों नायमानो तै फोननि बिसिनि तैबो हाइनो गोरोङै मानो नों गाना गिन्दि जदि हातसाल नोङै तंखांखे जदि हातसाल नोङै तंखांखे अ लाकी ड्र कुपन नों गोरोंनाय इनके सिनो नाम्बार रजाक दङ ससियेल मीडिया रजाक दङ फेसबुक व्हाट्सएप इंस्टाग्राम नों गोरोङै मानो इंगाखे नों नाम्बार जदि नाना इंगाखे 8132078357 ओ नाम्बारनि बिसिनि तैबो नों हाइनो हाय गोरोङै मानो हामबाय हाइके नरकनि जे अब हाइनो बेलायनो नांमानि अब जे नेक्स्ट मैच जेतु चिनी बिसि थाफुंमाने आइसि जमातियानि बनि आसाइमा सालोर सबै हाय कतालखे चेंजाक नाय ओ कतालखे चेंजाक माने जे फाइनल मैच संनाय तिनिन हाय जे फाइनल मैच संगो ओ मैच होनो संगबनो रिजल्ट हो इके फाइनल बफरनाय बसिनि ठीक खाइजेयाखो अब नेक्स्ट खाइजे नायता ओ लटरि रकि बत हाय खाइजां ओ लटारि ओ जागा 10 कॉलोनी जेबी स्कूल प्लेग्राउंड न जतो पालि बिसिंतैनि ननि बिसिंतैनि ओ लटारिबो रिजल्ट हो